हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअ'आनो जाहैबाय लिभार कार्डखौ बोरै खालामो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअ'नि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय था। नोंथांमोना गोबाङानो रिकुवेस्ट खालामदों लिभार कार्डखौ बोरै बानायो। बियो अफलाइनसो, नोंथांमोना अफलाइनसो बानायनांगोन। बिनि बेखौ बोरै बानायगोन एबा बहा फर्म मोनगोन, अबाहाय साबमिट हैनांगौ, आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअ'नि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। बियो अफिसियेल वेबसाइट, नोंथांमोना बेखौ आं भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना बेयाव थांनानै नायहैनो हागोन। बेबायदि जेनेबा फर एग्जाम्पल नोंथांमोना बेबायदि पेज फैनायनि उनाव आं लिंक होखागोन। नोंथांमोना बेयाव फैनायनि उनाव नोंथांमोना बोख्लायनानै नै बाहायनै बेयाव नोंथांमोना थुनो हागोन। नै बेयाव नुदोंना नोंथांमोना आसाम बिल्डिं एन्ड आदार कनस्ट्राक्सन वर्कार्सआव होनाय दं। नै नोंथांमोना बेयाव क्लिक खालाम। सरि, नेटआ स्ल'। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। नै जुदि डिस्ट्रिक्ट उइथ डिटेल्स रेजिस्टारिं अफिसार होनाय दं, हु आर द कनस्ट्राक्सन वर्कार होनाय दं, एप्लिकेशन फर्म। दानिया नोंथांमोना बेखौ दानिया बे एप्लिकेशन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननो बे फर्म मोनसे नांगोन। बिनि थाखायनो नोंथांमोना बे फर्मखौ बाय मोनगोन। नै बेयाव एप्लिकेशन फर्म एन्ड एप्लिकेशन बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। क्लिक खालामनायनि उनाव सरि, नेटआ स्ल'थार। क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नै नोंथांमोना बेयाव डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। नै बेयाव होनाय दंखायो। नोंथांमोना नै लिस्ट डकुमेन्ट साबमिटेड एलं विथ एप्लिकेशन, जेन'बा बे एप्लाइ खालामनायाव मा स्कलारशिपफोरजों मा डकुमेन्ट साबमिट होनांगोन बिनि सोमोन्दै बेयाव होनाय दंजोबो। नै बेयाव आरो नुदों नोंथांमोना सरि एप्लिकेशन फर्म फर रेजिस्ट्रेसन, बेखौ नोंथांमोना एप्लिकेशन रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय बे फर्मखौ मोनसे डाउनलड खालामनांगोन। आरो बेयावनो नोंथांमोना स्कलारशिपफोरनि फर्म, बे स्कलारशिपफोरनिखौ नांलायलायला। नोंथांमोना आं नेक्स्टआव माला जागोन बिनि सोमोन्दै नोंथांमोना खोन्थागोन। आं बिनि सोमोन्दै अलरेडि भिडिअ मोनसे बानायखाबाय। सोर बेसेबां जेन'बा हाबा जाबाबो मोनसे न'खराव फिसाजो सानैया हाबा जाबा 25,000 मोनगोन। आं बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थाखाबाय। आरो नोंथांमोना जेन'बा न'फोर लुनो थाखाय 5 लाखसिम मोनगोन, हा बायनो थाखायबो 5 लाखसिम मोनगोन। बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थाखाबाय। बे लन हिसाबैसो जागोन दे 5 लाखसा, खिन्थु जेन'बा नोंथांमोना थाइसेबो सुद होनांनाय नङा। नोंथांमोना बेखौ फैसाखौ हैफिनबानो जाबाय। जुदि नों बायसान्सआव लन लानाय समावनो जाय बिथाङा बे लेबार वेलफेयाराव रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन ना, बै मानसिया थैयोबा बे फैसाखौ होफिननाङा। आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअ खालामखाबाय। नोंथांमोना एप्लाइ नायनो हागोन। बिनि उनाव नोंथांमोना बे फर एग्जाम्पल एप्लिकेशन फर पेनसनबो मोनो। बेयाव मान्थलि 3,000सिम मोनबाय थायो। आरो नोंथांनि न'खराव सोरबाफोर बोराय बुरै दंबाबो बिथांमोननि थाखायबो मोनबाय थायो। आरो नैबेयाव बेयावनो एप्लिकेशन फर्म फर मेडिकेल एसिस्टेन्ट, जुदि नोंथाङा बोसोरफ्रामबो नोंथांनि लोमजा बियो नोंनि सायाव। नोंथांमोना नोंथांनि देहाखौ चेकआप खालामनो थाखाय बोसोराव 5,000 मोनबाय थागोन। बेखौ बोरै मोनगोन आं बिनि सोमोन्दै भिडिअनि खालामखानाय दं। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। जुदि नोंथांमोना बै भिडिअजोंबो बुजियाखैबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्टआव सोंहरनो हागोन। मानोना आं बे भिडिअखौ लिले लालासो बानायलाबायदों, मोनफानि स्किम बानायाखै। बिनि उनाव नोंथांमोना बेयाव फेमिलि पेनसन, स्कलारशिप, बेयाव नै डेथ बेनिफिट, जुदि नोंथांनि जाय बिथाङा बे लेबार वेलफेयाराव रेजिस्ट्रेसन खालामदोंना, बै बिथाङा जेन'बा फर एग्जाम्पल बायसान्सआव थैबाय बायबा, नोंथाङा नर्मालि थैयोबा नोंथांनो 50,000सिमल' होयो। जुदि बायसान्सआव एक्सिडेन्ट माबा माबि जानानै थैयोबा नोंथांनो 2 लाखसिम होगोन बिसोरो। आरो बेयाव नै एप्लिकेशन, बेयाव नुदों एप्लिकेशन फर केस एवार्ड, जाय बिथांमोना मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनो आरो एचएसआव फार्स्ट डिभिजन मोनो ना, बिथांमोननो स्पेसियेलि केस एवार्ड होबावो बे वेलफेयारा, लेबार वेलफेयारा 5,000सिम। बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बुजियाबा नेक्स्ट भिडिअ खालामबावगोन। नोंथांमोना भिडिअनि कमेन्टआव सोंहरबानो जाबाय। दानिया मेन खोथाया जाहैबाय बेखौ बोरैहायसो रेजिस्ट्रेसन खालामो, नङा होमबा? बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नै गिबियाव बेयाव एप्लिकेशन फर्म फर रेजिस्ट्रेसन बेखौ मोनसे डाउनलड खालामदो। नोंथांमोना नैबाय थुनानै नै बे PDF साइजआव डाउनलड खालामदो। खालामनायनि उनाव नोंथाङा बोख्लायनायनि उनाव नैबे मोनसे फर्म नांबावगोन। एप्लिकेशन फर नमिनेसन होनाय दं। बेयाव बे फर्मखौबो नांबावगोन। बेयाव जेन'बा बायसान्सआव जाय बिथाङा बेयाव रेजिस्ट्रेसन खालामगोन ना, नोंथांनि जेन'बा फादारानो जा मादारानो जा बेखौ रेजिस्ट्रेसन खालामबाय। जायखिजाया बिनि फिसालाफ्रा सासे नमिनेसन होनांगोन। जुदि नोंथांनि मादारा थैबायबायबा, फादारा थैबायबायबा नमिनेसना फैसा बख'नो हानायनि डेथ बेनिफिटबो मोनो नालाय। आरो नोंथांनि जेनेबा मादार फादारा लोमजाबाय, जाय रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन एबा जायनि नामाव बे एप्लाइ खालामदोंमोन ना, बियो जेन'बा लोमजाबाबो हस्पिटालाव दोनबाय थाबाबो फैसा मोनो नालाय। सानसेयाव जेन'बा
सानबासिमा 1000 मोनलांबाय थागोन नालाय बिनि उनाव 250 मोनलांबाय थागोन बेखौ बख'नो हायाबा बे जाय नमिनिया बख'नो हागोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोना बुजियाबा भिडिअनि गेजेरजों खोन्थाजोबगोन बे मोनफा मोनफा स्किमनि सोमोन्दै स्किमथ' नङा बियो बिनि सिङाव मा मा मोनगोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना भिडिअआव कमेन्ट खालामबानो जाबाय दानिया मेन खोथाया जोंना रेजिस्ट्रेसन खालामनायनिसो दानिया नोंथांमोना बे नै बेयाव एप्लिकेसन फर रेजिस्ट्रेसन होनाय दं नै बेयाव एप्लिकेसन फर्म फर रेजिस्ट्रेसन होनाय दं बेयाव नोंथांमोना डाउनलड खालामदो बिदि क्लिक खालामबानो जाबाय बेयाव नै नोंथांमोना डाउनलड जाबाय बियो दानिया बेखौ नायनोसै जोङो बेयाव नै आसाम बिल्डिं एन्ड कनस्ट्राक्सन वर्कार वेलफेयार बोर्ड होननाय दं गुवाहाटी बेनि हेडक्वार्टारा गुवाहाटीयाव नोंथांमोना बेयाव नै गांब्रै फटक नांगोन बेखौ जाय रेजिस्ट्रेसन खालामगोन जेनेबा नोंथांनि फादारानो जा मादारानो जा बा नोंनो बानायाबाय अब्ला नोंथाङा नोंथांनि फटक गांब्रै नांगोन नोंथाङा बेयाव फटक गांब्रै सुथाबना हरफाबानो जाबाय बेनि उनाव नै नेम अफ एप्लिकेन्ट जाय एप्लाइ खालामगोन बिनि नाम आरो नोंथांनि फादारनि बा हासबेन्डनि नाम जेन'बा फर एग्जाम्पल नोंथांनि मादारा एप्लिकेन्ट बा बेयाव बानायबायबा नोंथांनि फादारनि नामखौ होबानो जाबाय बेयाव नै फुल एड्रेस पारमानेन्ट होदों प्रेजेन्ट एड्रेस होदों जुदि नोंथाङा फर एग्जाम्पल नोंथाङा पारमानेन्ट आरो फुल प्रेजेन्ट एड्रेसा थारमाने नोंथाङा जेराव थायो आरो दाबो बेयावनो प्रेजेन्ट आरो पारमानेन्ट एड्रेसा एखेबा नोंथाङा बेयाव एखे लिरबानो जाबाय बिनि उनाव नै नोंथाङा बेयाव नुदों बेयाव नोंथाङा मा कास्टनि मा कमिउनिटिनि ST SC OBC थायो नालाय नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेट थाखागोन बेखौ होफाबानो जाबाय नै बेयाव होनाय दं कास्ट सार्टिफिकेट शुड बी साबमिटेड होदों नोंथांमोना ST बा जेनेबा फर एग्जाम्पल नोंथाङा कास्ट सार्टिफिकेटबो होफानांगोन आरोखि ना बेयाव एप्लाइ खालामनायाव दानिया नोंथाङा हौवा ना हिन्जाव नोंथाङा मेल ना फिमेल नोंथाङा बेयाव होबानो जाबाय आरो नोंथाङा हाबा जाबाय ना माबाय हाबा जाबायबा मेरिट होदो आरो हाबा जायाखैबा आनमेरिट होबानो जाबाय बेयाव नै नेम अफ वाइफ होनाय दं हासबेन्ड बेयाव नोंथांमोना नैबेखौ जा होदों जेन'बा नोंथांनि बेखौ होबानो जाबाय आरो नोंथाङा नैबाय डेट अफ बार्थ दानिया नोंथांनाव डेट अफ बार्थ नोंथाङा जेन'बा गोदोनि जोंनि बिमा बिफायानो बांसिनानो लेखा फरायो बिथांमोनाव जेबो इडुकेसन सार्टिफिकेटआनो थाया दानि जुगावसो बयनावबो थायो जेन'बा एसे एनैबाबो मेट्रिक फेलबाबो फिसाफोरखौ फोरोंसै गोदोनिया बेबायदि नङामोन नालाय बयनिबो बिमा बिफायानो लेखा रोङा बिथांमोना डेट अफ बार्थखौ दानिया बोरै होलायखो बिथांमोननि डेट अफ बार्थखौ बोरै होगोन बिथांमोना कनफिउस जानो हागौ नोंथांमोना बेखौ डेट अफ बार्थ प्रुफ हिसाबै नोंथांमोना जेन'बा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय भटार कार्ड नांखागौखा भटार कार्ड दानिया भटार कार्डआथ' नोंथांनि डेट अफ बार्थनि प्रुफ नङा दानिया नोंथाङा डेट अफ बार्थनि प्रुफ हिसाबै नोंथाङा डक्टरनियाव मोनसे सार्टिफिकेट लायनांगोन डक्टरनाव एज प्रुफ सार्टिफिकेट लायनांगोन बे एज प्रुफ सार्टिफिकेटआव नोंथाङा नोंथांनि भटार कार्डआव थानाय बेयाव थानाय इयार्सजों मिलायहो फर एग्जाम्पल नोंथांनि भटार कार्डआलायनो नोंथांनि भटार कार्डआव नोंथांनि बैसोआ 28 इयार्स दंलायनो ओमफ्राय बेखौ नोंथांनि भटार कार्डखौ 2009आवनो होदोंलायनो इसु डेटआ अब्ला नोंथाङा 2010निफ्राय दा बेसेबां बैसो जाबोखौ बेखौ दाजाबदो फर एग्जाम्पल नोंथांनि 2010आवनो नोंथांनि बैसोआ 28खा दा 2021 सिमाव बेसेबां बैसो जागोन बेखौ नोंथाङा एज प्रुफ हिसाबै सरकारि डक्टरनिफ्राय लिरनानै लाबानो जाबाय आरो बेयाव नै नोंथाङा डेट अफ रिटायार नुदों नोंथाङा बे रिटायाराव माब्लासिमाव नोंथाङा 60 बोसोर जाहैगोन बे नोंथांनि डेट अफ बार्थनिफ्राय माने नोंथांमोना 60 बोसोर जायोबा पेन्सन मोनगोन नालाय नोंथाङा मान्थलि 3000 आरो बिनि अनगायैबो नोंथांनाव गथ'फोरा नोंथांनि न'खराव फरायनाय दंबा बे स्कलारशिपफोरनि सोमोन्दै स्कलारशिपबो मोनगोन नालाय बेयाव फिक्स स्कलारशिपखा बेयाव सोरनाबा एडमिसना थाइसे सोरनाबा एडमिसना 10,000 सोरनाबा एडमिसना 50,000 लादोंबाबो बेयाव फैसाया खम बारा मोननाय नङा थाइसे एडमिसन खालामग्राफ्राबो समान मोनगोन 20,000 एडमिसन खालामग्राफ्राबो फिक्स मोनगोन आरोखि ना बेयाव नै नोंथांमोना मा मावो बेफोरनि सोमोन्दै नाचार अफ जब नोंथांमोना बेखौ आं खोन्थाबाय थालिया मानोना भिडिअआ गोलाव जागोन नोंथांमोना नायनोबो बागोन बेनिखायनो आं नोंथांमोना बेखौ फिलआप खालामदो आरोखि ना नोंथांमोनाथ' मोनथिखायो नोंथांमोना फरायखाबाय आरो नोंथांमोना रोङाबा गामियाव सोरनावबा सोंनो हागोन आरोखि ना बिसोरो खालामना होगोन दानिया बेखौ बोरै अबाहाय साबमिट खालामनांगौ आं बिनि सोमोन्दैबो नोंथांमोननो खोन्थागोन दानिया जों नमिनि फर्मखौ बेखौ डाउनलड खालामबावदो आरोखि नोंसोरो मोनसे डाउनलड खालामबावदो बिसोर मोननैखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना बेखौबो फिलआप खालामना होदो आरोखि ना बेयावनो नोंथांमोना जेन'बा नमिनिनि नेम बे नमिनिनि एड्रेस नोंथाङा बे मा रिलेसन जायो आरोखि ना बे जेन'बा रेजिस्ट्रेसन खालामनायनि डटार्स जायो ना सन जायो माने फिसाला जायो
बेखौ होदो आरो बे नमिनिनि बैसोआ बेसेबां बेखौ होदो। फर एग्जाम्पल बे गथ'नि बैसोआ बेसेबां जाखो बेयाव होजोबबानो जाबाय। ओमफ्राय बेयाव नै नमिनिनि गांनै फट' नांगौ, बेखौ बेयाव सुथाबफानानै हरबानो जाबाय। ओमफ्राय बेयाव नै फादार जाय बिथाङा बै लेबार कार्डखौ बानायगोन ना, बेयाव सिगनेसार होबानो जाबाय। जुदि लेखा रोङाबा हौवाबा आगदाजों आखाइजों ट्राम होदो आरो हिनजावबा आखाइजों होबानो जाबाय आरोखि ना। बेयाव नोंथांमोना मिथिखायो बिनि सोमोन्दै। दानिया बेखौ अबाहाय साबमिट होनांगोन आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थानि। मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोनफा मोनफा लेबार अफिस थाखायो। नोंथांमोना मोनथियाबा नोंथांमोननि सोरबा मोनथिनायनाव सोंनो हागोन आरोखि, सोंनो हागोन। स्पेसियेलि जेन'बा खाथि डिस्ट्रिक्ट बा मोननैजों मोनसे जायो आरो मोननैजों मोनसे अफिस खालामो। फर एग्जाम्पल जोंनि बङाइगाव डिस्ट्रिक्टआवहाय ना चिरां डिस्ट्रिक्टनिखौबो लाफादों। बे चिरां डिस्ट्रिक्ट आरो बङाइगाव डिस्ट्रिक्टनि लेबार अफिसा नोंथांमोना मोनथिखागोन। बङाइगावआव मोनसे ल' कलेज दङ ना, बै गलपारा बास स्टेन्डआव अबायपुरि मायापुरि होननायखौथ' खोनाखाबाय जानो हागौ नोंथांमोना। मायापुरि बारनानै गलपारा बास स्टेन्ड खाथियाव मोनसे ल' कलेज दं। ल' कलेज बारनानै मोनसे ओरै खोलाहा दावखोबोथारनानै नोंथांमोना मोनसे LIC नि हेडक्वार्टार नुगोन ना, बेयाव हेडक्वार्टारनि अपोजिट सानजाहा थांबानो बे लेबार अफिसखौ नोंथांमोनहा नुगोन। चिरां आरो बङाइगाव स्पेसियेलि क'क्राझारावनोखा, बाक्सानाबो बाक्सानावखा दंखायो। नोंथांमोना बेयाव थांनानै हैनो हागोन। नोंथांमोना नै बेयाव नै सोरबा थैनायनि बेनिफिट, सोरबा हाबा जानायनि एप्लाइ खालामदोंबा बेयाव नोंथांमोना बेयाव होनानै नायनो हागोन। नोंथांमोननि लिस्टखौ होखागोन, नोंथांमोननि फैसा हाबनाय माला हाबदों बेफोरनि सोमोन्दै होजोबखागोन। नै बाक्सा बेयाव मोनसे खोथा दै लोगोफोर, बेयाव सिगांनिफ्रायनो आपडेट खालामबाय थायासै दे बिथांमोना 2007निफ्रायल' होदोंमोन। हाबनाया 100% हाबखायो। स्कलारशिप हाबा जानायनि स्कट कलेजनिया मोनाबो जानो हाबावोसो, बिनिया मोनथारखायो। नै बेयाव नुदों हाइलाकान्दि, गलाघाट, कामरुप, मा दङ नै नलबारि, गासिबो डिस्ट्रिक्टआवनो मोनफा मोनफा लेबार अफिस थाखायो। आं बेखौ बुंखाबाय, आं गले गलेसो बुंबाय थानाय जायो मानोना आं एफाग्राब माने पारफेक्ट नङा। नोंथांमोना इनफरमेसन मोननाय बायदि मोनदोंबा आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय। चिरां, नै बङाइगाव, बेफोरबायदि लखिमपुर, धुबरी, गासिबो डिस्ट्रिक्टआवनो मोनफा मोनफा थाखायो। आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय। नोंथांमोना जुदि माबाफोर मर इनफरमेसन मोननो थाखाय नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। नोंथांनि लेबार कार्ड अफिसा अबाहाय बिनि सोमोन्दैबो नोंथांमोना नायनो हागोन। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि गेजेरजों सोंनो हागोन। नोंथांमोननि लेबार अफिसखौ मोनथियाबा नोंथांमोना नै कन्टेक्ट आसाव होनानैबाबो नोंथांमोना नायनो हागोन, सोंहरनो हागोन आरोखि ना। बेयाव नै बियो लेबारनि माने लेबार अफिसार बेफोरबायदि नोंथांमोना नैबे मबाइल नाम्बार, जेन'बा जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिया बहा, जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिया बहा, बेफोरबायदिबो सोंहरनो हागोन। जायखिजाया इनकुवारि नै नोंथांमोना नुखादोंना गुवाहाटि, बेयाव नै बरपेटानिया अबाहाय लेबार अफिसा, नलबारि, नै गलाघाट, शिबसागर, धुबरी, तिनिसुकिया, जरहाट, नगाव, मरिगाव, डिफु, हाजय, हिरेन, तेजपुर, सारियालि, बेयाव नोंथांमोना बङाइगाव, गलपारा, क'क्राझार, सिलचर, बेयाव गासिबो दंजोबखायो। खाथि डिस्ट्रिक्ट बा मोननैजोंनो मोनसे खालामो होननानै आं नोंसोरखौ बुंखाबाय। जेरै चिरांजों जोंनि बङाइगाव डिस्ट्रिक्टजों लाफादों, बेखौ लाफानाय बायदि मोननैजों मोनसे लाफायो आरोखि ना। नोंथांमोना बेखौ सोंहरनानै खालामबानो जाबाय। नोंथांमोना नै बेयाव एड्रेसबो होनाय दंखायो दै लोगोफोर। नै शिबसागर, जेन'बा शिबसागरनिया नै बेयाव स्टेसन सारियालि, शिबसागर नै माबा बारफुखुरि स्टेसन सारियालि, बियो बेफोरबायदि एड्रेस होनाय दंखायो आरोखि ना। नोंथांमोननि लेबार अफिसखौ मोनथियाबा सोरबा मोनथिखानायनाव सोंनो हागोन। आरो नोंथांमोना एप्लाइ खालामैनि सिगां बे अफिसाव थांनानै सोंहैनो हागोन आरोखि ना। मा नांगौ मा नाङा बेनि सोमोन्दै सोंहैनो हागोन। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्टआव थांनानैबा आरो सोंहरबावनो हागोन। आं क्लियारलि मोनसे भिडिअ बानायबावगोन। जुदि नोंथांमोना रिकुवेस्ट खालामोबासो, रिकुवेस्ट खालामाबा आं खोन्थाना। बेयाव आरो मोनसे ट्रेनिं बायदि जायो दै, माने ट्रेनिंथ' नङा, जाय एप्लिकेसन बेयाव रेजिस्ट्रेसन खालामदोंना, नोंथांमोना जुदि गोसो जायोबा नोंथांमोना बेयाव नोंथांमोनखौ लेखा एरि फोरोंगोन दै। जेन'बा इथाया मोनबेसे साइजनि, बेसेबां गोलाव, बेफोर ट्रेनिं जोबा नोंथांमोननो 16,000सिम फैसा होगोन। स्पेसियेलि फर एग्जाम्पल बङाइगाव आरो चिरां डिस्ट्रिक्टनिया बिनि ट्रेनिङा माबायाव जायो, दालिगाव होननाय मोनसे जायगा दं, बेयाव जायो। BRPL कमप्लेक्सनि मेन गेटनि BRPL कमप्लेक्स मोनसे स्टेट बेंक दं आरो दालिगाव हाइ स्कुल मोनसे दं, आरो बिनि उनाव मेन गेट दालिगाव BRPLआव हाबग्रा मोनसे गेट दं, बिनि अपोजिट खोलाहानो बिनि ट्रेनिङा जायो। नोंथांमोना बेयावबो लेबार कार्डखौ बानायनो हागोन। चिरां आरो स्पेसियेलि चिरां
आरो बङाइगाव डिस्ट्रिक्टनिया आं बाद बाखि दस्रा डिस्ट्रिक्टनिखौ मोनथिया अबे साइडआव नोंथांमोना आं बुंखाबाय नोंथांमोना बेयाव एबाउट आसाव होनानै कन्टेक्ट आसाव होनानै नोंथांमोना सोंहरनानै बानायनो हागोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों आं मोनथिगौ नोंथांमोना एसेबाबो कनफिउस जागोन आं लिलि लालासो बुंलाबायबाय ओंखायनो नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा कमेन्टआवबो सोंहरदो आरो मोजांथ' मोनखायाखै जानो हागौ नोंथांमोना मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामदो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरोखि ना दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना बुजियाबा भिडिअनि कमेन्टआव थांनानै सोंहरदो आं माने एफाग्राब माने भिडिअफोरखौबो कुवालिटि खालामा आरो आंनि बुंनायफ्राबो एफाग्राब मोजां जाया मानोना आङो गुबुनावसो थायो नालाय हस्टेलसो थायो बेनिखायनो लोगोफोर थायो मायो मालाबा आङो सैथोखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन आं मालाबा बाथरुमाव थांनानैसो बानायहैयो मालाबा टयलेटआवसो थांलाबायनानै भिडिअ बानायनो गोनां जायो मानोना नोंथांमोना मिथिखायोना हस्टेलाव माबायदि मानसि जायो गोदाव सोराव बेसेबां मानसि थायो एसे लाजिलायलाङोबो आरोखि ना बानायनो ओंखायनो आं बिदिनो बाथरुमाव थांनानै बानायहैयो आरो बिदिनो दस्रा जायगायाव थानानै बानायहैयो आरो नै दा लोगोफोर गैया नालाय ओंखायनो बेलासियावनो आं बानायखाबाय आं बे भिडिअखौ फर एगजामपोल दिनै नै 19 थारिख 19 थारिख ना मा दिनै 20 थारिखआवसो हगारगोन आरोखि ना बिस्थिबारावसो हगारगोन आङो बेखौ दा लोगोफ्रा बल जोहैजोबदों माने जोंना इउनिभारसिटियाव भार्सिटि उइक जासिगोन नालाय बिनिखायनो लोगोफ्रा एसे प्रेक्टिस खालामहैदों आरोखि ना आं थाङासै दाख्लैफोर आंबो बल जोहैदोंमोन ओंखायनो आं दा थांथ'वासै भिडिअ बानायनो नोंथांमोना रिकुवेस्ट खालामहरबाय थाबाय नालाय आं थाङासै आरोखि ना जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबाथ' लाइकआनो खालामनांगोन मानोना एफा खस्थ' बिदि थालायलायनानै प्रेक्टिसाव थाङालासिनो बानायबाय आङो नोंथांमोना बुजियाबा कमेन्ट खालाम आं बिदिनो सम मोनोबा जुदि नोंथांमोना रिकुवेस्ट खालामबावोबा आं गाबोनहाय आरो क्लियारलि हगारबावगोन नोंथांमोना बुजियाखैबा अन्नानै सोंहरबानो जाबाय आंनि मेन थांखियानो नोंथांमोनखौ मोनथिहोनाय मानोना बे लेबार कार्डखौ बानायबाना नोंथांमोना बिराद बेनिफिट दं आरोखि ना बोरैहाय नोंथांमोना वेबसाइटआव थांनानैबो नायनो हागोन बिनि सोमोन्दै सोर बेसेबां मोनगोन बिनि सोमोन्दै आं अलरेडि नोंथांमोननो मोनसे भिडिअ खोन्थाखाबायमोन नोंथांमोना नायनो हागोन आं मेंलायलायनाय सोंबाय दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै नोंथांमोना मोजां मोनबाय दंबाथ' आं दहाय बुंखाबाय लाइक खालाम सोर बेसेबां मोनगोन बेयाव नै नोंथांमोना आं एसे खोन्थाना होनो दे सोर बेसेबां मोनो लायनै आं नोंथांमोननो खोन्थाखाबायमोन ना जेन'बा डेथ बेनिफिट लायनो जुदि थैदोंबा नों बे जाय बेयाव मेम्बारा थैदोंबा माने बेयाव जाय रेजिस्ट्रेसन खालामनाया थैबाय नर्माल थैदोंबा 50,000 मोनगोन आरो एक्सिडेन्टफोर जानानै थैदोंबा बेयाव नै 3 लाखसिम मोनगोन डिपेन्डेन्स होदों बेयाव बे बेसेबांसिम कर्स एबा जाथायफोरजों नर्माल थैदोंबा 50,000 आरो नोंथाङा एक्सिडेन्ट मा थैदोंबा नमिनिनो माने नमिनिया बख'नांगोन आरोखि ना बेनिखायनो आं दहाय बुंखादों नमिनि फर्मखौबो डाउनलड खालाम आरो बेयाव नै आं नोंथांमोननो मेट्रिक पास एबा माबा फार्स्ट डिभिजन मोनदोंबा 65 मोनदोंबा 75% मोनदोंबा बेयाव नै 5,000 केस होगोन होननानै बुंदोंमोन ना फर एगजाम्पल नै मेट्रिकआवहाय 75% मोनदोंबा आरो नै बेयाव नोंथांमोना बेखौ डिटेल्सै नायजोबदो बेयाव नै न' लुनो थाखायबो सुद नांलायलायो माने नोंथांमोना सुद होनाङा आरोखि ना 2 लाख 5 लाख बेबायदि मोनगोन नोंथांमोना गथा 5 लाख लादोंबा 5 लाख हैफिनबानो हैफिननांगोन आरोखि ना बेयाव नोंथांमोना सुद होलायनाङा बेयो जोबोद मोजां जोंनि थाखाय इडुकेसन लनफोरबो मोनबावोसो आरो नै मेडिकेल एसिस्टेन्ट आं दहायनो खोन्थाखादोंमोन ना नोंथांमोननो जेन'बा नोंथांमोना लोमजायोबा हस्पिटालाइस जायोबा सानबासिमाव 1,000 नोंथांनि एकाउन्टआव सोना हरगोन नोंथांमोना खोन्थाहैदोल' बिनि उनाव नोंथाङा बेसिबां दिन थादोंना जेन'बा नोंथांमोना सानबासिमावल' 1,000 होबाय नालाय नोंथाङा जेन'बा 10 दिन गाहाम हस्पिटालाव थाबायलायनो नोंथांनो 10 दिनसिमाव 200 होगोन आरोखि ना मिनिमाम नै 20,000सिम आरोखि ना बेनि उनाव नोंथांमोना नै इडुकेसनेल एसिस्टेन्ट माने स्कलारशिप हिसाबै जाय बिथांमोना जोंनि फंबाय बिनानावमोना क्लास 11निफ्राय क्लास 4सिम फरायदोंना बिथांमोननो 1500 आरो क्लास 5निफ्राय 7सिमाव नै बेसेबां होगोन आरो नै जाय बिथांमोना MA बेफोरबायदि पस्ट ग्रेजुवेट कर्स फरायगासिनो बिथांमोननि थाखाय 20,000 होगोन बेखौ आंबो बानायदों दै आं बेखौ माने आं BA पास आं आर्ट्स लानाय BA फार्स्ट सेमनिफ्रायनो माने BSc फार्स्ट सेमेस्टारनिफ्रायनो बानायदोंना आं खनथाम मोनखांबाय आरोखि ना बे 10,000खौ खनथाम मोनखांबाय फिक्स एभ्रि इयार मोनबाय थायो दस्रा स्कुलफोरनिया मोनगोन मोना बे जेबो कड गैबावासो बे मोनथारो आरोखि ना आं दा आरो नैबे पस्ट ग्रेजुवेटनिखौबो आं बानायबावदों बेखौ आगस्टआव जाखांबाय बियो एप्रिलफ्रावनो हाबैगोन 20,000 हाबगोन आरोखि फिक्सखा बियो आरो नै नोंथांनि फिसाजोफोर हाबा जायोबा सम्पति हरनांगौ नालाय हौवाफोरनो एफा एनै बिनिखायनो बिमा बिफाया हरनो हाया नालाय बेयाव मेरिट एसिस्टेन्टबो होना होदों जायनि फिसाफ्रा हाबा जागोन ना बिसोरनो
रेजिस्ट्रेसन फर्म बेयाव मेरिट एसिस्टेन्ट फर्म दंखायो माने बोसोर बेखौ मोननो थाखाय जेन'बा बिमा नङाबा बिफाया बियो 5 बोसोर सिबांनि सिगांनो रेजिस्ट्रेसन खालामनाय जानांगोन दै नङाबा मोननाय नङा बेयाव 25,000सिम होगोन सासे गथ'नि हाबायाव आरो सानै सिबांल' होगोन दै जुदि नोंथाङा फिसाजो साथाम साब्रै दंलायनो अब्ला नोंथाङा फिसाजो सानै हाबा जानायावल' 25,000 खननै मोनगोन फिसाजो साथाम दंबा नोंथाङा सासेनिखौ मोननाय नङा सानैनिखौल' नोंथाङा 25,000 मोनगोन आरो आं नोंथांमोननो दहाय खोन्थाखादोंमोन ना जेन'बा नोंथाङा लोमजा मोनसे बेयाव मेडिकेल चेकआप फर्म दंखायोना आं दहाय खोन्थानायाव सिगाङाव बेयाव फर्मखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोनहा बे फर्मखौ लेबार अफिसाव साबमिट खालामहैबानो जाबाय नोंथांनि देहाखौ चेकआप खालामनो थाखाय बोसोराव 5,000 होबाय थागोन दै नोंथांमोनहा बेखौ लोमजाबाबो लोमजायाबाबो बे फर्मखौ हैनानै बे 5,000खौ मोननो हागोन नोंथाङा नायबादानाय जोंनाबो हैबाय थायो आरोखि ना जोंनाबो एफाग्रामानि माहाजोन नङा नालाय बेयाव लेबार कार्ड दङ माने आंबो मोनथियामोन नालाय जोंहाबो बेखौ सिगांनो बानायखादों माने बेफोरबायदि स्किमनि सोमोन्दै मोनथिबाय थानो नाजायो नालाय जोंहा मोनथिखायो मायाव मा मोनो बेयावनो गोबां फैसा मोननायफोरनि दं नोंथांमोना बेखौ मोजाङै नायदो आं भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होखाबाय आं मेंगुलायबायसो दिनैनि भिडिअआ एसेनोसै जुदि नोंथांमोना बुजियाबा ना अननानै सोंहरदै आरो मोनसे खोथा जुदि नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ माने डिस्ट्रिक्टखौथ' नङा डिस्ट्रिक्टआव अबाहाय लेबार अफिस दं बेखौ मोनथियाबा भिडिअनि कमेन्ट खालामनानै सोंहर जेन'बा मा होननानै सोंहरो नोंसिनि